हेलौ लोगोफोर आं दा नै न'आव फैदों आरो न'आव फैनायखाय ओरै आब'मोनाव दसे हाबलांनो होननानै हाबलांलायबाय आरो ओमफ्राय मोनाबायमोन जों फैनाय समा आरो मोनाबाबो अरजाया ओरैनो फैनानै थाफैखानायसै नालाय ओमफ्राय दा नै फुरि बानायगासिनो आब'नि फिसाजो आरो बुग्लिया बेसरा अन्थाव बाथाव फुरि एवना होदों नै खारलांबाय एसे Small size. आलासि जाफैनानै नै फुरि मोनजादों मोनालायथारबाय नै जों गुदुं गुदुं फुरि एवनानै जाहोबाय आरोना बिब'आबो नै जागासिनो मालाय मगा मगि गेनजायाबो जागासिनो मामियाबो जागासिनो जों ज' जालायलायबाय आरो आब'नि फिसाजोबो दङ जागासिनो बेबो साहाया नै बेनो गोथाव जाथारदों साहायाबो ओमफ्राय दा जोङो नेक्स्ट अखानायै जोङो फुङाव माने माबायाव थांबाय आरो क'क्राझाराव थांदोंमोन ओमफ्राय फिसाजोनो गस्ला गांनैसो लानानै फैबाय आरो जानला मोनला गस्लायानो गैलामोन नालाय ओरैनो दाथ' गरम बोथोर सफैगौ गरम बोथोरनि एसे गस्ला नायबाय जोङो ओमफ्राय बिशालाव हाबनो होनदोंमोन टाइमाबो जायाना ओंखायनो बेयावनो ओरैनो दखानावनो लानोसै होननानै दखानाव लानाय जाबाय आरो माब्लाबा थांफिनसै होननानै बेयावनो बायबाय आरो दखानाव ओमफ्राय दा नै ओरैनोथ' टाउनाव फैयाबा मेथाइ लायाबानो जाखाया एसे मेथाइफोर नायबाय जोङो ओमफ्राय कफि लोंलांसै होननानै कफिबो लोंनाय जाबाय आरो केकफ्रा जा मोजां मोजां बानायनानै दोनदों आरो नै माबा केक एरि बिराद मोजां क्रिम बन एरि दं आरो दंजोबो गासिबो लिटिल बाइटआ क'क्राझारा बेयावनो आरो बिराद मोजां मोजां मेथाइ मोनो बेयाव जोङो खालि टाउनाव थांबाथाय बेयावल' थांनानै जाहैयो माने जोङो ओमफ्राय दा जों टाउननिफ्राय फैबाय थानोसै दा दङ आब' मोनाव लोगोफोर आङो मेचिन बानायनो होननानै फैदों आरो एमब्रयडारि मेचिन नै आंना बेनो लोगोफोर बेबो बाबा हरनाय दे दाखालि आङो माबायाव खोन्थादोंमोन ना फेसबुकआव बैयो जि सुग्रा मेचिनखौबो बाबा हरदोंमोन ओमफ्राय नैबेखौबो एमब्रयडारि मेचिनखौबो हरदोंमोन आरो बाबाया ओमफ्राय दा आङो बेखौ बानायफैदों क'क्राझाराव सानब्रैयानो जाफैबाय आइमोनावबो थाफैनाया खामानि लानानै फैयो नालाय ओंखायनो थांनोबो हाया मानोबो हाया जायो ओमफ्राय दा आङो बेखौ बानायनि सोलोंनानै लाबोखाजोब्बाय दाख्लैनो बानायहैदोंमोन ओमफ्राय जाजोबाखैना ओंखायनो आङो मैया थांनानै बानायहैफिनदों आरो रोंजोबाखै नालाय ओमफ्राय बेखौ आं दा सोलोंनायनो नागिरदों मारै जायो आरो नायनोसै जागोन ना जाया सुइच होनानै लानोसै बानायनायनि आयौ सरि माबाखौ खुन्दुंखौ सोनानै लाखांबाय आङो दा बेखौ ट्राइ खालामनायनि मारै जायो आरो आं ट्राइ नायनायनि दा खुन्दुङा जबाय लोगोफोर ओमफ्राय बे आथिं बानायजोंबो एसे एडजास्ट खालामनांगौ नालाय आं दा गोदान नालाय बानायनो हाजोबाखै दा बेखौनो ट्राइ खालामगासिनो सोलोंगासिनो मारै जायो आरो बेनोमोन नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आङो अमा बेदर संदों गुमैजों बोरायजों जागोन आरो बेनो अमा बेदराबो एकदम फुरा फ्राय खालामनांगौ गुमैया फ्रायसो जाथारो ओंखायनो आङो फ्राय खालामथारबाय बेयो जाहैबाय ओरैनो अमा मा होनोमोनलाय बे न'आ बिदिनो ना बेदर संग्रा आरो ओमफ्राय निरामिस संग्रा दङ बै रुम दंबावो आलदा आलदा आरो आब'जोंना निरामिससो जायो नालाय बेनो आरो निरामिस संग्रा आलदा रुम दंखायो ओमफ्राय आं दा गुमैया स्कुलावसो थांदों मास्टार नालाय जोंना गुमैया लोगोफोर दा आङो मस्ला मस्लि होनानै लाखाजोबनोसै हाइजें एरि देखाजोब्बाय दा गुमै फैगौमानि मोनसिगोन फैबा ज' जानोसै गुमै फैबा बिखाबो दङ नै बिखा एरि दंजोबो मबाइलफ्राव कालारफोरखौ बांद्राय नुवा ना मानोबा ओमफ्राय कालारा बुहुत मोजां जाबाय आरो
मोगथाङाव नायनायफ्राव खोबनानै दोनथ'नोसैलाय अर फिसा होनानै फुरा फ्राय एवनांगौ बेनो एसे दै होनाय जाबाय जाया नङाबा जोंना गुमैया गोरान जाग्रासो बेदर गोरान ना गोरान जेनेबा फुरा गोरान आरो फ्राय स्कुलाव थांनानै फैबाय गुमैया ओमफ्राय दा ओंखाम जानायाव खेबनानै नोंथांमोनजों शेयार खालामनाय जाबाय आरो मालाय बिसालथे सानैजों जादों गुमैखौ जेरावबो ब्लगावनो लाफानाय जायाखैमोन दिनै नोंथांमोननि सिगाङाव खोन्थाबाय आङो बेनो जोंना गुमैया नै लोगोफोर नायनानै लादो मोजाङैनो ओंखाम जादों आरो बिसोरो सानैजों दा जाबाय थाथोंसै जाग्रोबाय थाथोंसै जों दाहाय जानोसै बिसोरनो खुरना होग्रोबाय आरो ना माने हौवाफोरनो खुरनानै होग्राबा मारैबा मोनो जोंहा जाग नयथाक दायबाबो जानो हायो आरो बिसोर जाग्रोथोंसै ओंख्रिया ओरैनो अमा बेदर भाजा ओमफ्राय अनला संदों आब' ओमफ्राय सालाद दङ आलु भाजा पनिर एवनाय दा बिस्रा जाखांबाय नालाय जोंहाबो नै जानो नागिरबाय जिरायबाय ओमफ्राय जानोसै जोंहा आब'जों आंजों ओमफ्राय मामियाबो जायाखैमोन एसे जानो थिनबाय आङो जानोनो नागिरा मेगियानो जा बुरजा जाबाय दासो ओंखाम जानांगौ टाइमाव ओंखायनो जायासै मामिया ओरैनो एसे दौबाय आङो ओमफ्राय आब'नि फिसाजोआबो क'क्राझारावसो दंहैयो बियो माने एगजाम जागासिनो नङा बेयाव दंहैयो आरो ओरैनो आब'आथ' क'क्राझाराव रुम मोनसे लानानै दोननाय दङ फिसालाफोर थानो थाखाय रुम भारा लानानै दोननाय दं बेयावनो बिसोरो एखमबा हास्लाबाबा थाबोयो आरो नांगौ जायोबा बेयावनो थाबोयो आरो डनबक्सआवनो हाबो नालाय बे स्कुल डनबक्स सेरावनो रुम दङ आब'ना दा बेयाव थाबोनो जेनेबा एखमबा हास्लाबाबा थाबोयो आरो फिसाजोफ्रा दा फैगोन ना मागोनथाय बेखौ मिन्थिला आङो फैगोन खोमा दा जोङो ज' जानानै लाग्रोनोसै आब'नि फिसाजो गैथ'ला आरो दा फैबा जाथोंसै बियो ओमफ्राय दा फैयाबाथ' हर थाबै ना मायो दा जों ज' जानानै लानोसै मामिया जाथ'वा होननायखाय दौवासै आङो दा पनिरसो जाबाय बेयो ओरैनो पनिर आंनि बाखौ जाबाय आरो मिरामिस जायो नालाय जोंहा बिब' बिनानाव सानैजों बिसोरथ' ना बेदर जायो नालाय जाखांजोब्बाय ओमफ्राय जोङो जाबाय थानोसै लोगोफोर गोथाव जादोंमोन ओंख्रियाबो दा ब्लगाबो गोलावद्राय जाबाय आं बांद्राय गोलाव ब्लग बानायला सानबाय आरोना मानोना नायनोबो बरिं मोनोना बांद्राय गोलावबा ओंखायनो आङो दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल बयनिसिमबो खुलुमहरबाय दे।